खुलुमबाय लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो बाबाया उन्दुलांबाय ओंखायनो आं दा बाबा उन्दुनायखाय एसे माने स्रि स्राय जाबाय नालाय ओंखायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो लोगोफोर बाबाया आरामनो ओंखाम जाखांनानै दुगैनानै गस्ला उन्दुलांबाय आरो दा अलरेडि 1टा बारलांबाय 1:30 जाहां आरो ओमफ्राय बिफायाबो फन हरदोंमोन फिसालाया उन्दुलांबायनो आरो बिफाया सानफ्रोमबो अफिसाव बिदि लान्च जानाय टाइमाव फन हरो नालाय बिदि बाबाया मा खालामदों बिदि होननानै जों खबर लायो आरो मालाबा भिडिअ कल खालामो बिदि बारा बिजि थायाबा नङाबा आरो फन हरो आरो बिफाया फन हरबाय बिफाया लान्च जागासिनो आरो ओमफ्राय फिसालायाथ' उन्दुलांबाय लोगोफोर दा आंबो ओंखाम जाहैनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर दिनै जोंना एकदम आसामनिफ्राय माने आलासि फैगासिनो आरो जोंनि कियाननि बिमानै फैगासिनो लोगोफोर ओमफ्राय आसामनिफ्राय एकदम बिराद माने माबा बुस्थु लाबोदों जों जाय बुस्थुफोरखौ बेहाय मोना बिदि आलासिया माने कियाननि बिमानैया फैगासिनो नालाय लाबोदों आरो हारसिं फैदों बेहा खामानि दङ दिल्लीयाव इउनिभारसिटिनि खामानि दङ ओमफ्राय फैगासिनो आरो ओमफ्राय बिराद खुसि जादों आरो लोगोफोर फार्स्टआवथ' नोंथांमोनखौ अलरेडि 2 मास 1 मासनि सिगांनि भिडिअ नायबा नोंथांमोना मिथिगोन आरो माने जों आलासि फैगोन बिदि होनदोंमोन बे टाइमावनो फैनाय खोथामोन आरो ओमफ्राय बे टाइमाव बिसोरो माबा उसुबिदा जानायखाय फैनो हायाखै आरो फाइनलि दिनै फैगोन आरो आलासिया कियाननि बिमानैया दा लोगोफोर मा लाबोगोन जोंनि थाखाय आसामनिफ्राय एकदम अननानै आगैया मा लाबोगोन बेफोरखौ देखायसिगोन आरो नोंथांमोनखौ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ अननानै नायबाय थाबानो जाबाय आरो दा स्टार्ट खालामबाय भिडिअखौ ओमफ्राय जेब्ला माने आगैया फैगोन आगै माने जोंनि कियाननि माबा आरो बिमायनि जानो गोनां माने बिमानै आरो दाबो हाबा जाथ'वाखै नालाय बिसोरो हाबा जागोन ओमफ्राय बिमानैया फैगोन नालाय ओमफ्राय मा लाबोगोन आगैया जोंनि थाखाय देखायसिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ एकदम जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा आं ओंखाम जाहैनोसै दे लोगोफोर ओरैनो बिदिनो जानो बानायदों लेस्रा माने सबाय बिमा आरो खायफा जायगायाव सबाय बिमाबो होनो सबाय बिमा मटर ओमफ्राय टुना मोनसे ना फैयो आरो बे माबायाव मोनो लैथोनि ना सी फिश बे बानायदोंमोन आरो बाबाया बिराद मोजां मोनो जोंनि कियाना बाबाया आराम जाबाय ओमफ्राय जोहोलावबो मोजां मोनो आंबो मोजां मोनो आरो जों साथामबो मोजां मोनो दा लोगोफोर बेजोंनो लान्च जानोसै आरो ओमफ्राय हरावथ' मा मोनजायो जोंबो मिथिया आलासि फैगोन नालाय मा जागोन ओमफ्राय बेखौ देखायसिगोन नोंथांमोनखौ बाबाया एखे उन्दुगासिनो गथ'आ आरामनो बोथोराबो बिराद मोजां जादोंना दिनै माने मैयाबो मोजां जादों आरो बोथोरा ओमफ्राय दिनै बिराद आरामनो थान्दा आरो उन्दुगासिनो गोदोनो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय लोगोफोर आंबो जाखांबाय ओंखाम ओमफ्राय दा आरो जेबो खामानि गैला ओंखाम जाखांबायनो ओमफ्राय जि सब लाबोना होबाय मैयाबो भर्ति एकदम मेचिनाव एकदम थोन होननानै मेचिनाबो मैया थोआ जादोंमोन आरो एकदम मेचिनाव पुरा फुल एकदम सासिम फुल खालामनानै सुना होदोंमोन आरो जि ओमफ्राय दा दिनै फुङाव लाबोना होदों आरो आं ओमफ्राय मैयानिफ्रायनो गथ'आ आरो माने आगैयाबो फैगोन होननानै माने कनफार्म खालामनाय बारा दिन जायाखै आरो ओमफ्राय 3 सानब्रैनि सिगाङावसो खोन्थादों फैगोन होननानै आरो हथाथनो फैनाय जाबाय नालाय सार्टिफिकेट माबा बिदि दिहुननांगौ बेहा इउनिभारसिटिनि ओमफ्राय उनाव बाबाखौ मैया सोंदों आरो बाबा सोर फैगोन बिदि होननानै जोंनाव गाबोन सोर फैगोन बिदि होननानै आं सोङो आरो ओमफ्राय बेखौ खोन्थाय आनै फैगोन दे बाबा बिदि होनबाथाय ओमफ्राय गथ'आ जि मोजांनो एकदम आनै बिदि होनो आरो ओरैबायदि किउट एकदम ओमफ्राय सोर फैगोन बाबा गाबोन बिफायाबो अफिसनिफ्राय फैनानै सोंबाय बाबा सोर फैगोन गाबोन जोंनाव सोर फैगोन बाबा बिदि होनबाथाय आनै बिदि होनो ओरैबायदि किउट ना बिदाना माने गथ' माने मा होनो सोमोन्दोफोरखौ आरो प्रनाउनसियेसनफोरखौ मोजाङै रोंग्रा जाबाय आरो दा लासै दा माने सालाया थाब एसे फिदिंग्रा जादों आरो फिदिंनाय जादों आरो बिना ओमफ्राय आबैबो रोङो आरो दाख्लैबो बे माबायाव टिभि नायबाय थानायावनो आरो बे इउटुबाव बिबैनि फट'खौ नुदों आरो गावसोरनि बे जोंनि न'नि आरो जोहोलावनि बिमानि फट'खौ नुनानै आबै जालायलायो आबै जों बिदि भिडिअ कल खालामबा ओमफ्राय फट'फ्राव बिदि आबै बिदि होनोना ओमफ्राय बेखौ नुनानै एकदम गावनो जेबो बुंनाङा आरो बेखौ आबै बिदि जालायलायो बिराद मोजां खोनायो आरो गथ' मानसिनि बिदि बुंनायफोरखौ लोगोफोर दा आगैया अलरेडि बियो फ्लाइटआव गाखोबायनो आरो बिनो 1टा बेसेबांबावनोमोन आरो 1टा 17 ना 20आवनोमोन नामा दा फैगासिनो आरो फैबाय थादों 3:30 मोनगोन नामा एयारपर्ट जोंनि न'आव मोनफैनायाव 4:30 बारलांगोन आरो लोगोफोर जेबो खालामाखै दे लोगोफोर नायदो नै जोंनि फिसालाया बिमानैखौ नै एकदम बिमानैया फैगोन होननानै फुङावनो फैनाय नालाय उखैगोन होननानै मम' अर्डार खालामदोंमोन एकदम फिसालानोबो अर्डार खालामदों एकदम फिसालाया मालाय नेनो हाला जाबायनो मम' बिराद मोजां मोनो बियो अर्डार होनाय लोगो लोगोनो बियो एकदम क्लिं गाबबानो गम मोनो लोगो मम' होनखायो ओमफ्राय नै फिसालाया मालाय जागासिनो गाव मम'
ओरैनो ओमफ्राय बिमानिया ओमफ्राय माबाया आगैया बियो फुङावनो फैनाय ना आरो फुङाव फैबाथ' ओंखामबो एसां जानो हायाना एसे माबानिफ्राय जाना फैदों ना न'आव बाट बे उखैनानै थानो हायैनि एयारपर्टआवनो दसा जागासिनो आरो दाबो माने उबेराव गाखोआखै आरो जाखांनानै आरामनो नङाबा ओरैबाबो फैनांगौसो आरो फैनानै आरो बेथ' जेबो खालामनाङा ना मोनफैसिगोन सोरां बारांनो आरो बेहायबाबो एसे लेटनो मोनाखै नालाय ओंखायनो बे एयारपर्टआवनो दसा जागासिनो आरो दा जानानै उबेराव दासो गाखोनो नागिरदों बियो आरो एयारपर्टनिफ्राय जोंना न'आव मोनफैनाया 1 घन्टा लागोन ना आरो आंबो आरो मम'खौ थाब मोनफैगोन होननानै अर्डार होना लाबाय आरो फिसालाया नुबाथाय बि थानो हाया जाबायनो आरो बियो फिसालाया आं आरो जिफोरखौ खनायनोसै लोगोफोर जि लामनायफोरा एकदम रानजोब्बायना दिनै सान्दुं थिं थिं ओंखारदोंमोन ना रानजोब्बाय दा जिफोरखौ मोनसे जायगायाव जमा बुथुमना दोनसै बिनि उनावसो लासै लासै आं जाबो आरो लोगो लोगो जाबखाया जिफोरखौ आबा मा जादों मम' ए आबा जोंनाव सोर फैगासिनो आफा सोर फैगोन जोंनाव आनै सोर फैगोन आनै बुंगौमोन बियो दा बुङाखिसै आरो बियो जानायनि बिराद बेस्थ' नालाय मानसिया दे जादो दे आफा जादो गोथाव टेस्टि लोगोफोर जोंना आगैया मोनफैबाय ओमफ्राय ओइलाय जि माल माथा लाबोदों बेफोरखौ देखायनोसै र'इले बेहाय मालाय जि मोजां पेकिं खालामना हरदों नोंसिनि मादैया बेहाय अमा लाबोदों अमा दं माबा ओमफ्राय नै मुदुफुल बिबार नैबेथिं दङ गल नेमु जोंनि आइया हरदों नैबे खिफि बेन्दों बेनो खिफि बेन्दों ओमफ्राय नैबे जाबाय मैथा गोजा ओमफ्राय नैबे गंगार दुन्दिया नै थालिर बिलाइयाव जि मोजां खाथुमना हरदों नै ओमफ्राय बेहाय दङ गय फाथै एकदम बेहाय दङ बे मा मोनाखै मैथा गोखा नङा गोखैया गोखाया सरि गोखाया मैथा गोखा ओमफ्राय बे न'नि बानलु ओमफ्राय बे जाबाय ना गोरान बे आइया हरदों न'निफ्राय ना गोरान ओमफ्राय आगैया एकदम बेलेग भेराइटिनि ना गोरान लाबोदों आरो 100 ग्राम आरो ओमफ्राय नोंना फिसालाया ओरैनो माबा बिमाया ट्रेन गारि हरदों ट्रेन गारिनि माबाखौबो मा होनो बेखौ बे लामाखौबो ट्रेननि ट्रेकखौबो दाबो जों बानायनो हायाखै बेखौ ओरैनो बिमाया हरदों मालाय ट्रेन गारि दा ट्रेकखौ लगायनांगोन ओमफ्राय बेटारिबो लगायनांगोन आरो बेहाय दा एकदम फैग्रोमोना एकदम नै आगैया मेंबायना मानसिया फुंनिफ्रायनो फैनाय एकदम माबा आरो दा साहा फुदुंनानै लोंहोनोसै आरो एसेब्ला मोजां मोनगोन बियो माबा एयारपर्टआवनो माबा दसा ना मा जाबोदोंनो बियो कम्ब' गोथाव एसे होयो दामा हले बुरजाथार दिनै आरो बेस्रा फुंनिफ्रायनो एकदम सानसे दिनै फैनाय बायदि मोनबाय बियो दा मोनासो मोनफैबाय आरो बे आगैया ओमफ्राय बेफोरखौ दोनसै लोगोफोर दा साहा फुदुंसै आरो लोगोफोर आं ओंखाम संगासिनो आरो ओमफ्राय दिनै आगैनि अननायावनो एकदम 4 मासनि उनाव आसामनि अमा माने मोनजागोन आरो दिनै ओरैनो लोगोफोर आं संगासिनो बेहाय नै गंगार दुन्दिया थाइखा दरनै होनानै आलु दसे होनानै संगासिनो आरो मोनहां जाबायनो ओमफ्राय बिथिं दङ दालि बिदिनो दालि सिम्पोल बिथिं ओंखाम दङ ओमफ्राय बिथिं मम'सबो दङ लोगोफोर रावबो फोजोबनो हायाखै ओमफ्राय बिथिं खांखिखला आलु फ्राय ओमफ्राय दावदै रुनाय ओमफ्राय जोंना जोहोलावा लोगोफोर दाबो मोनफैयाखै आरो बिना अफिसाव माबा टेन्डारनि खामानि दंनो टेन्डारनि खामानि दा माबायदि माबाबा सानफ्रोमबो लेट जायो आरो आं जुदिও बुजिया बा टेन्डारनि माने वर्डखौ खोनाबाथाय मिथियो आरो लेट जायो होननानै ओमफ्राय दिनैबो मोनफैयाखै बिनि खामानि दङनो दा ओमफ्राय आं ओंखाम बेदरा मोनबानो माने बाबानो आरो बे आगैनो फुना होनोसै आरो आगैयावनो फुङावनो फैनाय ना उखैबाय बियो माबा एलु एला जाबाबो जेनेबा ओंखाम मोनजाबासो मोजां मोनोना आरो गेस जानाय बायदि जादोंनो बिहा ओंखायनो थाब फुना होनोसै आरो इसोरखौ ओमफ्राय सालादबो बानायदों आरो थाइबेंनि बेखौ सिङाव दोनथ'दों देखायला आरो बेखौ जोंना एने कियाना नायलाय जोंना कियाना बिमाले गेरे जाहाथे बिसोरा बिदिबा बिराद मोजां मोनो बिदि खालामबा सानफ्रोमबो खालामनो होयो बियो बिदि जि खुसि जाथारदों लोगोफोर नायलाय जोंनि फिसालाया ट्रेन
ट्रेननि ट्रेकनि जेक दं गेजेरावसो जिरायगासिनो बिना ट्रेनाव बेटारिबो लगायबाय दा ट्रेना ओरैनो ट्रेकआव सोलिनो नागिराखै आखायाव लायै लायैसो सालायगासिनो टिक टिक टिकनो ओंखाम जाना लानानै नै फिसालाया ओमफ्राय जोंना बिथाङा दासो मोनफैदों मोनफैनानै मा जागासिनो मम' आंजों आंजों फोजोबनो हायाखैना बेखौनो जागासिनो आरो बियो गुसु जाबाबो गुसु जादों बहाय लाबोदों होननाय ना सिङाव हाबनाबो लाबोगोन बियो ओइलाय बिसिनासो हाबनो हायोना बियो लाबो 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 मा नांगौ इस नालाय फिसालाया अ मामाया हरनाय गारिनि मामानो आयु गथ' मालाय मामानि हासो हरनाय मामाया हरदों नामा मामाया हरदोंसो आरो मालाय बिमाया हरनाय बुस्थु गेलेनो मोनामोन बेयो लायजोब्बायना आरो नै दा साखा इदि खालामगासिनो ना सेना माबा ट्रेन बाबा ट्रेन मामा हरनाय नै लोगोफोर ओंखाम जानोसै दा अमा बेदर दालि बेनिफ्राय आलु खांख्रिखला फ्राय निम्बु न'निफ्राय लाबोनाय बानलुनो आगैया लाबोनानै बिनि माबायावनो जानोसै आरो दा आरो माबायाव जाबायनो बिसोरो माने उखैबायना बियो ओमफ्राय उन्दुनोबो हादों बिहा उन्दुनो होदों फिसालायासो उन्दुनायनि नामखौनो लायाखै लोगोफोर बिमाया हरनाय ट्रेनआ खामानि होआखै दाबो आखायाव लायै जि गेलेगासिनो ट्रेनखौनो ओमफ्राय अमाया माबायदि जादों अमाया मोजां टेस्टि नों जाना नायदों ना आगैयाबो गोथाव जादों होनदों आगैयाबो गोथाव जादों होनदों आरो मानो होनबा बिसोरो आगैयानो लाबोदों बिसोरो माबा फार्स्टआव बयल खालामनानै एसे माबा होनो अराव होदोंमोन आरो बिदिनो एसे स्मक खालामनाय बिसोर गोथाव जादों आरो जायफोरा बिदिनो मा होनो सारायावनो संबाय थादों कुकाराव होआखै कुकाराव होबाय एसे टेस्टा बोरैबा जायोना बिदि संबाय थादों आरो गुरै जालाङो आरो लोगोफोर जानोसै जोङो फाननो हाला अमा coba tunggu jangan dan tren tete maaf deh yes deh dengan ada deh jangan share